왼발이 가람들 무어디 가람들 사람 푸르. 시가 푸르네 참 좀. 그냥 간 바이 냄새 누나리 가람난 거 누나리 가람난 거 denjar ơi denjar để lao denjar đây 야, 세상 잘 있죠. 시간 지내고 나서 손을 잡으면 지마 지마 돼. 아니 나 사랑해 우리 coronavirus 말이 다 잡아라. 아버지 간다. 야 골로 골로 할 간다. 말을 이리 다. 더비트 브라 더비트. 하는 걸 이리 간다야. 더비트. ID bro family hi hi hello hello ID bro thank you hello hello ID bro बाजैना सोजागो thank you deh live फैनायनि थाखाय like खालामदो दे like खालामोबा गोदान लोगो ना माइदांस्रि बर' hello hello माइदांस्रि thank you deh आब' live फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरोना like होनादो दे ओमफ्राय गोदानब्ला subscribe खालामना दे ओमफ्राय आंबो बेक हरगोन thank you deh live फैनायनि थाखाय मा खालामदों खिथादो दे ayo 아이고 개뿔이라고 하나 스포츠를 개박해 말해 나 기분 लोगो जालायदो आं ब्लु होनानैदे लोगो जालायदो याजिमोन लोगो जालायदो आं ब्लु होनो दे मोसादों आरोना सरस्वतीनि मोसानाय सोलोंदों माइदांस्रि बाजै लागावबाय बरिया आरोना बरिया आरोना सरस्वतीनि मोसानो सोलोंदों आरोना बाजै सरस्वतीनि मोसानो सोलोंदों सरस्वती जासिगोन नालाय दे दिमा सारां दं ayo दानिया नैबे मोसासिगोन आरोना नै मोसाया दे थांद' खेबाखै नामा माबानोसो दे खेबा दे थांदो माइदांस्रि सरस्वतीनि मोसादों आरोना माइदांस्रि बाजै मा खालामदों खिथादो दे मा ओंख्रि जायामोन मा गान लोगो जालायदो र' मोसाबावनो नागिरदों दे मोसाहैदो deh cuma satu deh सरस्वतीनि मोसानो सोलोंदों आरोना सरस्वतीनि मोसानो सोलोंदों
गोबारमेन्ट कलेजाव फरायनाय जारौ गावदां मोजां थब्लायनाय मोखो मोथो मोजां मोनबाय बरिया खानाय खफायाव बिबार थुनायखो कलेज गेटआव सौग्रावनाय बै जारौखौ फैयो नायनो कलेजाव बिखो गभार्मेन्ट कलेजाव फरायनाय जारौ गावदां मोदाम थब्लायनाय मोखो मोथो मोजां मोनबाय खानाय खफायाव बिबार थुनायखो कलेज गेटआव सौग्रावनाय जारौखौ फैयो नायनो कलेजाव बिखो नाजावदोलाय जामखौ आं गोथार गोसो लानानै जायोब्ला गोरोन्थि होदो निमाहा आंबो साननानै माइदा मुसारि मा गाबफैखो मुसारि मा गाबफैखो मुसारि थेंकिउ दे लाइभआव फैनो थाखाय लाइक होदो दे लाइक होदोबा मा खालामदो मा खिथाहरदो माइदां बाजि थांखो ना माखो ओमफ्राय आइडि बर' फेमिलि बाजि थांखो ना माखो गावदां बै अखाफोर बादि आंनि नोंखौ अननाया गोथौ बै लैथो बादि आंनि मोजां मोननाया थैजों लिरहरनाय आंनि गोथार नैबे लाइजामा लुफावजों बायफिथिखौ जोब्बाय खुलुमबाय जोब्बायनोलै ओंखाम संनोसै दे सोरसो खबर हरामोनथाय थांखो ना माखो माइदां बाजै जागोन ना ओमफ्राय मुसारि ओमफ्राय आइडि बर' सोरमोनथाय थांदां लेखा फरायदो फासथा जाबाय थांदो go घर पे go ओमफ्राय जोंहा नै आब' सानजि फैदों आरो ना हेलौ आब' सानजि गुड इभिनिं मा खालामदों आब' सानजि जायगायाव फैनो थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो ना आब' ओमफ्राय मा खालामदों खिथादो दे थांजोबखो ना माखोथाय मोसानाय सोलोंदोंमोन आरो ना उन्दैफोर ओमफ्राय थांजोब्बाय लेखा फरायनो रानदो गोजामाव नै ओंखाम संदों आरो ना आब' मा ओंख्रि आब' सानजि मा ओंख्रि संखो आब' सानजि बाब आयौ ला सबायाव मोसानो सोलोंखा आब' सबायाव मोसानोसो आं मोसाफेरबावाखैसो मोसानो हाबालाय मोजां जायो आरोना आब' सानजि मोसानो हाबालाय मोजां जायोना आब' सानजि सबायाव ओंख्रिया दालि दाउदैसो गोथाव आब' सानजि गोथाव थांदो लेखा फरायदो सानैजों सोलोंसै दे आब' सानजि आं मोसानो रोङालै आब' सानजि आं मोसानो रोङाथ' आं मोसानो रोङा आब' लाजियो आङो सोलोंबा रोङो सोलोंबाथ' रोङो आब' ओमफ्राय लाजियो आरोना माइसुंसुनि only 1 minute दे आब' अखाफोरा इनै नुजाबाय जोंबोना र'
नों मोसागोन नामा बैसानदि थांजोबगोन नामाखोराय सोर फैदोंमोन सब थांजोब्बाय Hey, Hana! Go, go, go! Bibara baru berlanggang dan ini berkaya sona.